गासैखौबो बरायनाय हरनाय थालायबाय नैबे आंनि लाइफआवहाय फैदो बयबो लोगोफोर दिनैहाय रायलायदिनि दिनैहायसो नै माने खामानि गदों आरो दासो जोंना खामानि गनानै दा ओरैनो दुगैखां लोबखांहाय जिरायना दं आरो रुमाव खानाया दाबो रानाखैनो नै गिसियैनो दं खानायाबो लावबायलै गोलावथारसै फैदो लोगोफोर सोर सोर अनलाइन दं लाइभआवहाय दुवार फांहरदोंमोन आं दुवार एसे आवाज बारानि माबा फैयोना सावन हेलौ हेलौ लोगोफोर बोरै दं खबर सबर भिडिअ होयैयाबो गोबावसै भिडिअबो होनो हायालै टाइमा मोना अयथासार खामानियावनो बेस्थ ना भिडिअ खालाम मोनो ना मा मोनो एकदमबारे दासान्दि बेस्थ आरोना हेलौ कमेन्ट हरदो सोर सोर अनलाइन दं खर' मानलाबायदोलै सिमा दं बायदि हेलौ लोगोफोर खबर सबर बोरै ना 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 बारा गोबाव फैनाय नङा 3 मिनिटल' फैगोन 3 मिनिट नङाबा 4 मिनिट बारा गोबाव फैनो हायालै लाइफआवबो उन्दुनांगौ मानांगौना टाइम थोआ हेलौ हेलौ लोगोफोर कमेन्ट खालामहरदो सोर सोर अनलाइन दं सोर सोर नायदों हेलो भाई लोग आ जाओ मेरा लाइव में थोड़ा बात करना आ जाओ आ जाओ अभी रात हो गया ना अभी काम करके आया मैं रूम पे है अभी नहा लिया नहा के अभी रूम पे है ना चलो हेलो